सफैनायनि मोनफागोन बेजों लोगोसे आरो जेननाय लोगोसे 40,000 मानि मोनफागोन दा बेनो लोगोफोर खोन्थाबाय आङो दिनैनि ब्लगखौ बेनिफ्रायनो सुरु खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आलासिफोर खेलानि सोमोन्दै एसे खोन्थाना हरदो दिनै गरखा ब्रादार्स ग्रीन भार्सेस ग्लबेल एफसि जागोन जोबथा हिट जागोन दा आलासिफ्रा ओरैनो हाबगोन गेटआ जाबाय गेटआ दिनैहा गेटआव Ha? Oh, Raju. गसाइगाव ग्लबलनि दैदेनगिरिफोर जिरायदों सारमोन दंमोन गोजोन्थों थेंक इउ ओरैथिजों थानाया नैबे गोमो गाननाया ग्लबल गसाइगाव ओमफ्राय बै गोथां गाननाया गरखा ब्रादार खेलाया जागायसिगोन खेलाखौथ' नोंथांमोननो खिथाजोबनो हानाय नङा एसे एसे नोंथांमोननो दा देखायगोन र' ससेनो सुरु होजेनबाय हनै सुरु जाजेनबाय गरम दिनैहाय रोजा रोजा साबायखर थाबाय लाइसुमै ब्रह्म बिनानावनिसिम बिथाङा जोबोद मोजां पारफरमेन्स खालामबाय जोङो बे समाव जरदारै खेबसेयै आखाइ खबनानै होनि मिस लाइसुमै ब्रह्म Right.
एक्स'सो लायोलै एक्स' खेमा सफैफिनबाय होनब्ला मिनिलांदो सफैनायनि खेलाया ओरैबायदि गरम दिनैहाय दा गसाइगाव ग्लबेला गलनै होबाय ओमफ्राय गुरखा ब्रादारा गलसे ओरैबायदि गरम ना दिनै ओरैबो सोयो होलांलाय हनै बोरै होगोन दै बियो ओरैबायदि गरमखा ओरैबायदि गरम खेला सिगांनो सयगर सोनांगौ मामोन खेलाया बिराद मुजिनो दिनैहाय दिनै रावबो थांलानो गोसो गैया हनै रावबो थांलानो गोसो गैया ओरैबायदि इन्टारेस्टिं जादों खेलाया दिनै लैथो नोंथांखौ जोंनि अफिसाव नांगौ गसाइगाव ग्लबेला देहा जोंनि क्लाबनि प्रेसिडेन्ट नोंथाङा जेरावखि थाया मानो गोख्रैनो फैदो आरो गुरखा रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दिनैनि फाइनाल मेचआव जोंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय नोंथांमोना गाव गावनि खामानिखौ एबा बेस्थ' खामानिफोरखौ दोनथ'नानैब्लाबो दिनैहाय जोंनि जानो गोनां फाइनाल मेचआव फाइनाल मेचखौ मेहेर गोनाङै जाफुंहोफैनायनि थाखाय क्लाबनि जानानै रोजा रोजा गेदेर मदद होबाय फुटबल नायनायनि गेजेरजों जोंनि साइनिं स्टार क्लाबखौ गेदेर मदद आरोबाव नोंथांमोना खेला नायफैनो जोंखौ हेफाजाब होबावगोन होननानै आसा मिजिं खालामनाय थाबावबाय प्राइज हरसिगोन दायो नोंसोर लासैखौ देरहाजानो लुबैयामोन इसोरखौ देहाखाबाय नोंसा बर' सिख्लाफ्रा फट' लामानो थाखाय जाबाय रुले एसे डाइलग हगौमोन आं फट' लालाबो थांफानाङा दे हेलो जोङो बे समाव बान्था राननो हाबाफारिखौ खालामनो थाखाय खावलायहरनाय थाबाय आरो बिथांनि बान्थाखौ
बेस्ट प्लेयारसो दा बिथाङानो बयनिख्रुइबो साबसिन जोंनि नकआउट फुटबल टुर्नामेन्टनि गेलेगिरि थेंक इउ कंग्रेचुलेसन